खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सुबाय माजियाव जे फगवारनाय महर लानसनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फराय जोबोद मोनजाबाय हारिमुनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो फुंसे माने ब्लग बानायखायाखै मानसिया ओमफ्राय दासो नै उफाय गैया आरोना एकदम मैयानि ड्रेसानो मानो होनबा मानसिया दुगैयाखै दा दुगैगोन र' एसे उनावहाय दुगैसिगौमोन खिन्थु उफाय गैयाना माइरंआबो गरसेबो गैया जावखानाय माने न'निफ्राय फैनायाबो डाइरेक्ट माबानिफ्रायसो आरोना मिलनिफ्रायसो फैनाय एसे एनै जुजाइ दङ इनिफ्राय आरो माइगाब बिराद दं आरोना इनिफ्राय आरो बायनानै लाबोनायाबो अयथासार माइगाब एबारना माने मोजां नङा मा होनना बुङो बेखौनो एसे एनै जाखिनि जावनो हायो आखायाव लाबाय सुनाफोर आङो नायलांबाय थादो बिदिब्ला इनिफ्रायहाय मा होनो लोगोसेयैनो एसे बोरैबा ब्लग बानायनो गोसोआव माने फैया जादों आरो लोगोसेयैनो मबाइलाबो एसे दुरबल जादों आंना माने केमेरायानो माने दुइ थुख्रा माने स्क्रिनावहाय आं नुयो नोंथांमोना नुयोना नुवा आं मिथिला आंना क्वालिटिया मोजां नुखाया आरो मबाइलाबो 4G लायबावसो डेन्जार ओमफ्राय माने ससे एसे जाथिथि नुयो ओमफ्राय ससे माने थिग नुयो आरोना स्क्रिनाव बेबायदि दाखालि माबाफोर नांदों नामा साननानै भिडिअ नायनायाव जा फुगारबाय आङो ओमफ्राय ना भिडिअ नायाखै आरोना एक्सुवेलि स्क्रिनानो बेबायदि जाखाबाय ना गथ'फोरजों गोलैनानैसो जाखो ना आंजोंनो गोलैनानैसो जाखो ना मा जाखो आं मिथिला आरोना सोनाफोर गोदान बायनो हाथ'वाखैहाय र' बेनिफ्रायहाय नाजानोसै एबार र' गोदान बिनो सासे सुबुंनाव आरोना जेने थेने बिलायनाङा बेस्रा गावनो होनखादोंमोन आइफन लादो नोंहा मालाबा फैसा मिलायबा होनबा हे भगबान आइफननि फैसायानोथ' मारै मिलायगोन माथो थाइसे थाइनैजों मोना आइफनखौ आइफना माथो 1 लाखनि उपरत गोजासो सनाफोर बेबायदि एक्सट्रा बबेनि फैसा मोननानै आं लानांगौ दे बोरैबाबो मोनो ओमफ्राय आं आइफन साइफन नाङाहाय आंनो केमेराया एसे मोजां केमेरा क्वालिटि मोजां भइस क्वालिटिफ्रा एसे मोजांबानो जायो आं भिडिअ बानायना साबनो होन्दों आरोना ओमफ्राय एक्सुवेलि खामायगिरि बिथाङाबो गाव माने एसे मोजां मबाइल न'आव गंसे थाजानो लुगैबाय आरोना माने एसे दामि मबाइलखौहाय ओमफ्राय बाट आङो नांथारा सनाफोर बेफोरखौ माने आंनि गोसोजों आरोना आं बेसिबां सहैथारा आरोना आंनिया आन्दार 40 आन्दार 45 फोरनि गेजेरावबाबो जागोन आरोना आं मिथिया मा मबाइल दं मा मबाइल गैया एनिफ्रायहाय जों मबाइल बायनाय आइफन बायनायनि खोथा रायलायबानो ओरैबायदि होननानै मिनियो आरोना दालाय एक टाइम जा एसे भाइराल जायाखैमोन होनबा माने सिख्लासाफोरखौ माने आइफन लाबानो जानला माला बुंलाबायनाय दालाय एसे जायाखैमोन गेजेरावनो माने गोसोखांबानो मिनिनो ओंखारो आरोना बेफोर भिडिअखौ नायनानै आगोलावहाय आरो कमेन्टफोरखौहाय मिनिथावनो माने एसे गेगाय गेगि थाबायबासो आइफन मोनो होननानै आरोना माने सोरबा आरो आइफन लादोंबानो गेगाय गेगि थाबायखासिगोन बियो जा फाग्ला बुंखायोना ओमफ्राय जोंहाबो फौजि बिथांजों आंजों बे बाथ्राखौ मिनियो आरोना दाबायदियाव आइफन लाबाबो देखायलाबायनो हाया नङा दे नोङो जानला माला बुंजाथारगोन आइफन लाग्रा माबाथाय गेगाय गेगिसो थाबायो होननानै आरोना सोरबा गाज्रि मोननो हागौ दे जों माने फान मस्ति खालामनानै हार बार बे बाथ्राखौ रायखांनानै मिनियो नालाय जोङो फननि खोथा रायलायबानो ओंखायनो दा माइरं जावनायावनो नोंथांमोनजों बे बाथ्राखौ शेयार खालामबाय आरोना नोंथांमोनाबो सोरबा बेबायदि भिडिअखौ नुखादों जानो हागौ एसे आगोलाव बिराद बेबायदि जाबाय थादोंमोन आरोना आइफन सोरबा लाफुनाय समावमोन आरोना आइफनाथ' इसिबां एभेलेबेल नङामोन दासो एभेलेबेल जाबाय थ' बिदि नङा गासिबो सोरबा जानोबो हागौ आइफन लानानै गेदा गेदि जानाय गेगा गेगि जानांनाय गेङाय गुङाय जानांनाय बाट मालाय सोरबा अननानै सोरबा बयफ्रेन्डआ बायनानै हरो आरो सोरबा गावनि मेहनतजोंबो बायो आरो सोरबा मालाय बिमा बिफायानो बायनानै होयो थ' बेबायदिसो आरोना खायफानिखौ आं मिथिया ओमफ्राय दाबायदियाव आंहाबो बोरैबा मोनफ्रांबायोबा फौजि बिथांनि मेहनतनि फैसाजों मोननाय जागोन आरोना थ' नायनोसै नाजानोसै मबाइला हामथारलाबाथ' मोनसे नङा मोनसे बायना होखानांगोन बे उफाय गैया बेनिफ्राय सनाफोरनि माइरङा जा मोजां सखा गुफुर आरोना रग' स्र' बायनायानो बारा गैया ओमफ्राय नै बे थखसेया फिसाजोनो जादा एकदम मालाबानो खुगायाव सोसिन सोनानै नुवा नुस्लाबा माबादों आरोना इयो मा होनो बहनफिनना गालांदों खुदै लिलालानो ओमफ्राय नै बेखिनिखौ जावबाय आङो ओमफ्राय नै बियो बायनानै लाबोनाया आङो 5 केजि बायखादोंमोन ना बेबो रनजितआनो थांनाय बोसोरनि होन्दों खिन्थु दाख्लै बायनायनिफ्राय आरो नै बे उनाव बायनाया बोरैबासिनबाव आरोना ओमफ्राय नै बेहा सखा ओमफ्राय माने मिलायानो आरोना एबारनिजोंहाय ओमफ्राय नैबे आवगोलनिजोंहाय अरजाया आंहा उदै बुंबानो जायो आंनि दुंग्राया फिस्लाब थाबाय थाबानो जायो आरोना गोदोमबा न'आव जोंखौ बाबाया बोसोरनैनि माइरंसो जाहोखायोमोन आरोना बेनिफ्राय नायदो मानसियानो ओरैबादि लेथेर फेथेर खालामनानै गालांजोब्बाय ओमफ्राय गावखौ नायदो टेने जि उन्दुबाय आरोना गाहा खहेनो ओमफ्राय सिरिखाय उन्दुलांबाय नामा सानना नायफैखादोंमोन आं नै उन्दुलांनानै थाबाय आरोना
टिभियाबो ओमफ्राय सोलायनो मोना दाना खालि बे चेनेलावनो ओमफ्राय गेजेरावनो बिमाजों मुभि ओमफ्राय एखमबा साबधान जा नायग्रा जादोंमोन दा बेनिफ्राय नै माइरङा नुवा नुस्लाबा बेयावबो माने जानानै सावफ्लेबायदों आरोना ओमफ्राय आङो बिराद सिगिदों मानसिखौहाय माइरं जादों उदैयाव एम्फौ जाजोबसिगोन होननानैहाय ओमफ्राय गिनानैहाय नेरे नेरे उन्दुलांबाय आरोना मानसिया एम्फौ जासिगोन आंनाव होननानैहाय खम जारला बेजोंबो एकदम उन्दुनो नागिरा मानसियानो दोखो दोखो मेंबाल' उन्दुयो आरोना जेने थेनेसो खालि उन्दुआल' होनो ओमफ्राय नै नायदो दाना बेखौ आंहा समस्या आरोना बिमाखौहाय उफाय गैया नुवा नुस्लाबा जाखादों ओमफ्राय सनाफोर बे एसे दंबावोमोन ना खादायावहाय बेखौ जावखानानै लानोसै सानबाय आङो गाबोनबो बेनो समफोरबो बेनो होननानै आरोना ओमफ्राय आं बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे नोंथांमोना हिन्दीफोरावबो गोबां सर्ट गोबां भिडिअ बिदि ओंखारखादोंमोन आरोना आइफन लेने के बाद ऐसा होता है होननानैहाय जास्ट मोजां मस्ति आरोना फान मस्ति ओमफ्राय जोंबो फान मस्ति खालामनानै मिनियो नालाय ओंखायनो नोंथांमोनजों बे बाथ्राखौ बुंबाय आरोना आङो दालाय हिन्दीफ्राव किडनि फाननानै मेगन फाननानै आइफन लादों मादों होना ओंखायनो जोंबो होनो आरोना किडनि फाननानैसो मबाइल गंसे लानांसिगोनहाय मासिगोनहाय होननानै आरोना जेखियानो जादोला सोरनाबा बेफोर फान मस्ति ओमफ्राय माइरं गोदान गोरलै आंनाव सफैबाय जेथिया आङो माने दिनै दुगैस्रां लोबस्रां बेलासिबाबो आरोना गंग्राया फैफै फु गगासिनो दङ थेवब्लाबो बेखौ लानानैबाबो खर' मर' लोबखाथारनानै आंबो एसे आइ बिमा लक्ष्मीखौ टेट्रेस गौथि देबि देबिराव गोसोखांनानै आंबो जानोसै आरोना सुनाफोर साथि बाथि लागायनानै दा मोनायाव बेखौ संनानै जानोसै सानबाय गोदोसोमोनहाय आयौ जिगाबाव बारखो बुरखो गेलेलायनाय थाजों नाजों थालिर फस्लाजों अमाजों बेफोरबायदि गोगोम ओंखाम गोरलै मोनजायोमोन ना गामिफ्रावहाय दा एक्सुलि गामिफ्राव बेफोरबायदिखौ नुनो मोनखाला मानसिनि न'खर न'खर माइहुङानो गैलाबा मोसौ मोसायानो गैलाबा खेथि बाथियानो गैलाबा बिराद गोसोखाङो आरोना माने गोदो जों बेफोरखौ मजा लाबोनाय नालाय ओमफ्राय दाबो जोङो बिखुनजो बिमाजों आंजों न'आव थानाय समाव आगोलावहाय अनलाजों माने प्रत्येक ओंखाम गोरलैयावनो अनलाजों दाउजों जायोमोन आरोना न'नि दाउजोंहाय ओमफ्राय बिखुनजो बिमायाथ' माने दाख्लै न'आव खालामखांखाबाय आं बे हाबा जाहैलायबा जोसा माइरं सेरसे लांखादोंमोन ना बेजों बाउखाबाय एबार न'निफ्राय सफैनायजों आंहा एसे गोसोआव बावनोसै आरोना बेनिफ्राय मालाबा अनला जानोसै मालाबा फिथाफोर जानोसै गुदुं गुदुं बिदि सानबाय आरोना माइरं गोरलै अन्थाव बाथाव नुनानैहाय दाबो मालाय जाग्राफ्रा ज' ज' जायो आंहाथ' आरो मा होनना बुंबावनो ओमफ्राय आरो बिथाङा बुंदोंमोनबो आंखौ ज' जादो संनानैहाय बे खाथिनि मादै थाफैनायखौबो गोसोखांदोंमोन बेस्रा ओमफ्राय आंहानो नानिजों जाबजों आरो दा फरिखा समय सानावबो सोलाबा मोनायावबो सोलाबा बबे समाव जानो दे आं आजां गाजांनो बादो आं ओरैनो इसोरखौ गोसोखांनानै ओंखामसो जानोसै आरोना गुदुं गुदुं माबा मा होनो आलु बाथोनजों जालाबायनोसै होननायसो जाबाय बेनिफ्राय सोरनाफोर बे फिसाजो सावसुबनाय माइरंखौ आङो दोननो ना जानो बिदि सानदोंमोन ओमफ्राय नांला दे होननानैहाय माने सखाथुनिबो फैबाय थायो नालाय सिबनानैहाय बे माइजों जाबजों सखाथुननो होनोसै आरोना माने जाबाय आङो जावला एकदम माइरं जावबा माइ जावबा ओरैबादि गुंग्राय गयो आनलिमिटेड आरो दाथ' गगा मोनखानाय दा बुंसै आरोना ओरैबादि अयथासार माने थान्दा गुसुआ आंखौ गगा मोनहोनो हायाबाबो बे एसे धुला गुन्दै बेफोर आंखौ गगा मोनहोनो हायो आरोना ओरैबायदि दुरबल आंनि गन्थङा ओमफ्राय जाबाय सोरनाबा थोथ'सिगोन आरोना माइरंनि बारा टेनसन गैथ'ला हेभि थाखाबाय नालाय ओमफ्राय नै आसले गेगे गेगेयानो बिदिखौसो बुङो दा आंहा एसे माइरं थाइरं थिखोनानैसो बिदि गेगे गेगे जायोहाय सोरनाफोर आंना जाला माला फाल्थु नङा एनिवे सोरनाफोर जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच